खुलुमबाय लोगोफोर आं समाय गोदाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ दामानि बुगालिलि महर लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय आरोखि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान अननानै साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय आं बिनि अबाव थांगोन एसे नोंथांमोना नायलांदो फारि फारि मा देखायनो एसे देखायलांसैलै आङो थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो आलासिया थांसिगोन नै क'क्राझाराव हाय गुड मर्निं सालोंबाय नै आहा गुड मर्निंखौनो होननो रोङा बावो जेबो नङा इंराजिखौनो रोंस्लाबा ओमफ्राय एखमबा बर'खौ बावो एखमबा इंराजिखौ बावो ओरैबायदि एयार कन्डिसन थांनोसै नालाय आंना जावजालिया ओमफ्राय साहा फुदुंनानै होबाय आरो नै बेखौनो लोंबाय आङो खन' गावनि मोसौनि गाइखेरनि साहा मोसौआनो बिमाया माबैसे दंथाय मासेल'सो बे बिमा मासेल' ओमफ्राय बेनि फिसा गोजा आरो बे माथामा माब्रै जाबाय बिथाङाबो थांसिगोन क'क्राझार बिजावजालिया थांबाय मैया जोंनि बिजावजालिया थांबाय बिजनि बा बिथाङा दा थांसिगोन क'क्राझार आंहा दा थांसिगोन मालदांपारा हाथिमारा ओमफ्राय एकदम थांनायानो थांनाय न'आ खालि जालायसिगोन आरो जोंना सानैसो गथ'फोर गैयाबाथ' स्रिंस्र' मोनखायो ने सिरि मोनखायो बिलियाबो थांनांगौबाथाय गैला स्रिंस्र' हेलिया थांसिगोन जोंखौ गालांसिगोन बायदो दे नोंसोर थांगोन दे जों क'क्राझाराव थांनांगौ थांना हा थांनांगौ थांना होनदोंलै डिम्पल थांलायो मालाय डिम्पल बिमानि बायदि लेंदो आयंखौ थांना मिलायलांसै दाख्लैसो थांनांगौमोन जों माबायाव थांसै दिबिया जोंनाव थांसै लायथोंसै बिटिसिआव बेरायनोसै गौराङाव बेरायनोसै आं बिदि गथ'फोरखौ दिन्थिनो सानदोंमोनहाय गैया जाला नों आं बिदि थादे नों आं बिदि थादो आं थांसै बाबानिसो न' दा नों थांगोन अबाव मोनलांफारायाव थाङा नों थादो होनबा आं थांसै होनदों नेनोसै क'क्राझारफोरनि आलासिफ्रा थांबाय ओमफ्राय आहाबो थांसिगोन मालदांपारायाव सुवामिया माबायदि होनो एसे सुवामिखौ भिडिअ खालामसै बिथाङा नायवगासिनो नायवदों नै जेब्लायबो लांथिया थायो गरम ना अयथासारनो ना फाजा एवदों आरो जि मोजां एवो नाखौ ओमफ्राय आं जाया गाव जासिगोन नालाय गावखौनो एवनो होबाय आं नों थांफाया हा होमबालाय आंखौ लायनो थांदोब्रा जाया सुवामि जाया ओरैनोबा बिराद एदावो बिथाङा ओमफ्राय मबाइलाव लाजियो आरो आंखौ एदावनो खुलिबावदों ओंखाम जाखां लोंखां एकदम नै रेडि जालायबाय डिउटिनि थाखाय एकदम गोलोमफ्रुजोब्बाय आं नै सान्दुं गोसायाव थास' हानायनि खोथा ओमफ्राय हायाबाबो जाया न'आव थांगोन नालाय थास'खौबो हानानै एकदम रेडि खालामना रुना गालांखानांगौ आरोखि हौवाया रुनो बायो ओरैबायदि अलसियासो एकदम थास' हादों दा आंनि लोगोफोर आरो जामायजो बियाइमोन एकदम थास'आनो ओरै हानानै रुगासिनो आं नै ओमफ्राय नै हाजार बायलाबाबो जिलाबाबो गावनि आंगोनि न'आ आंगो न' फिसायनि न'आबो आंगोनि न' बियो जेनेबा थैजासिमनि न' होमबाबो गारबोनाय एसे माबाफोरखौ गोसोखाङो आरो होमबाबो हाजारखि बायला जिलायानो जाया मानो जेनेबा हाजारखि जेनेबा बयहाबो माहाजोन हौवायानोमोन मायानोमोन एकदम बायला जिलाबाबो आंगोनि न'खौ आंगो होननानै गोसोखाङो आरो बयबो हिन्जावफ्रानो नै लोगोफोर आंना अमा आदार रुनानै रेडि जाबाय रुनानै माने मोननानै रेडि जाबाय आरो ओमफ्राय नै ओरै ना गोरान फोरानबावबाय आङो बिबोनांनि बायनाय बे ना गोराना नाया गोरान माने गोथाङाव बायदोंमोन आरो आङो दहाय फुङावनो सायनानै फोरानबाय बेखौ फोराननानै अराव होस्रोनानै गालांखानोसै नङाबा अराव होआबा थावाना हाजारखि माबा मानो अराव होआबा थावा बेनिखायनो अराव होखाबाय आरो आं नै बियो दासो बायनाय नै बियो अराव होनानै फोरानसै आरो आं बेखौ सान्दुङाव ओमफ्राय दा सान्दुङाव होनानै मोनायाव अराव होजागौमोन मोनायाव आं थानाय जानाय नंला नालाय बेखायनो आङो दा अराव होग्रोबाय आरो सायग्रा अराव होग्रोनानै फोरानसै आरो आं बेखौ सान्दुङाव अराव होबा जि मोदोमो गोथाव जायो अराव होनायनि थावनायानो आलादाखा आरोखि देलाय मालाय ओंखारबाय रेडिनो मोनसेल' खामानि दंसै ससमा गाननांगौ बिथाङा दुखु जाबाय आरो जों थांसिगोनखाय बाय बाय दुखु जादों बिथाङा जों थांसिगोनखाय बिमा फिसा थांसै आरो जोङो फिसाजो सासेया बिमायंनाव बिजिनियाव दंहैयो ओइ मामि मा होननाय दे अबाव थांनो नागिरदों खोन्थालाय मोजां दादा खोमदोन मोनाव आलासि जानो नागिरदों अबाव दादा खोमदोन मोननि न'आ मोनलांपारा दादा खोमदोन मोननि न' अबाव हो मोनलांपारा बिदि गारि गाखोबाय जोंहा नै बास मोनबाय आरोना थांनाय लावगावआव थांनो गारि गाखोबाय नै एकदम आन्दायलायदोंमोन आरो गारिखौनो
फैयै लावगाव मोनफैबाय नै लावगाव बाजारा आरो ओरै थांबाय बिजनि ओरै थांबाय बर' बाजार ओरै थांबाय आनन्द ओरै थांबाय जोंनि आरो लांफैग्राखौ नेगासिनो आं मेथाइ लायाखैमोन ना मेथाइ लायनो हरदों आरो आङो बिबिया जोंजों नेगासिनो मालदांपारा थांगासिनो दा मालदांपारा थांगासिनो दा नै होनदां बेबो नाङा आरो बियो फैयै फैयै मोनफैबाय नै जोंनि बिदानि गोबाय देरायाव होनदो बेस्रा माइ खामला गायनानै सोमथाबजोब्बायनो ओमफ्राय लाजिबाय आरो जेरावखि थाङा जासुलि नालाय नै सङाबानो मोनजाया ओमफ्राय दा सङाबा मोनजायाथ' आरो ओमफ्राय दा संनो नागिरदों नै मोननै बाहागो खालामदों बे बाहागो खालामनायानो जाहैबाय बिरियानि संनो नागिरदों जोंना बियानैया बिरियानि जायोनो बियानैनि अननायाव बिरियानि मोनजासिगोन आरो नै बायसमुथि राइस ना मा होनो ओमफ्राय नै बयलारखौ ओरै खावनै खालामनानै लाखाबाय आरो कुकार मोनसेयाव जानाय नङा नालाय मानसि बुरजा नालाय ओमफ्राय बेखायनो कुकार मोननै संसै नै कुकार मोननै संसै आरो दा जोंनि बिदाखौ दिनै देखायथ'ला आरो आं गाबोन देखायनोसै जोंना बिदाया सलमान खान एक्टर बायदिथारहाय जोंना बिदाया सलमान खान एक्टर बायदि होनदों सलमान खान बायदि नुवा सलमान खान एक्टर बायदि नुयो आं गाबोनसो देखायसिगोन आरो दिनै देखायथ'ला इसिं खनायावनो बोसोरब्रैनि दंखुमाय जाहैदों दा बेखौ एसे साखिनोसै आं र' माबायदि अबस्था जाना दं गुड मर्निं लोगोफोर नै एकदम मैया आङो बिरियानि संनायखौल' ओरैनो माबा एवनायखौल' होबाय ओमफ्राय एकदम जानाय समाव बावबाय आरो मोनजाबाय नालाय एकदम हाखा हुखा जाथारसै होननानै बावबाय ओमफ्राय दा सोरांनाय लोगो लोगोनो एकदम साम' सायनाय हाबाफारि आरोखि बाजैया हाफान गालि लेखाय नुजाथ'नो बादों र' दायो देखायसै गरमजों अबस्था गैया दा मानसि माबा साम' खोन्थानो नागिरनाया र' साम' नै साम'आ साम' जायो आंथ' साम' जाखाया दा मोनायाव संसै आरो बे साम'खौ दा जोङो नैबेयाव दंथ'यो बाजैमोननाव बाजै गिदिरनाव आरो ओमफ्राय दा थांसिगोन माबायाव आरो मोनसे मालदांपारायाव बेबो मालदांपारा ओमफ्राय बैहा लाथिपारा खाथि बेहा खैला गामि खाथि आरो ओमफ्राय दा थांसिगोन बैयाव साइ नालाय आइया बेयाव थांसिगोन आरो जोङो दा ज'नो ओरैनो दसे बेरायना फैनोसै ओमफ्राय हाथिमारायावबो दुमद्रायलाबायनोसै एसे नायलाबायनोसै जेरावबो बेरायनो मोना नालाय बेफ्राव बेरायलाबायनोसै आरो बबावथो बेरायबावनो जोंनि माबा आदानि न'खौ नै लावगावनिफ्राय नुहुरो आरो लावगावआ नै आयु जि मोजां नै दुब्लि बारिनो थान्दा बार बारो आरो जि आराम बार बारदों मा होनदों खारबोगोदान आरो बोसोरनै ना माल'सो आयु सोर खिनाय बेयावलाय नै बिदि थिं होथेजोबनाय आरो ओमफ्राय नै नैबे ओइनो जाबाय लावगाव बाजारा बैनो जाबाय आरो नुहुरलायो नै बेनो लावगाव बाजार बै एबसु अफिस सलारजोंसो नालाय फांखाया चार्जार गैलाया चार्जार दंहैखायो दा बिदिब्ला लोगोफोर दा मालदांपारा मोनसेयाव लोगो हमहैबाय थानोसै आरो नै जोंना बाजैया बेनो बयनिबो मोखां माइ गायनानै बुगाला थारबा बेस्रा माइ गायदोंनो बारा गोजान नङा आरो बे लामाजोंनो गोदो जों स्कुलाव लामा मा होनोमोनलाय लावगाव स्कुलाव थांलाय फैलाय खालामोमोन जों बे लामाजोंनो बेयाव बिराद सैमा दंमोन सैमाया जोंखौ खथ्थ' होसोयोमोन आयु स्कुलाव थांबाय थानाय नुबाबो होसोयोमोन आरो बिराद होसोजायोमोन जोङो बाङालिपारानि सैमाजों बाङालिपारा आरो बे गामिया बे बाङालिपारायानो जेनेबा गेजेर जाबाय आरो बै मोनसे मालदांपारा बै मोनसे मालदांपारा जोंखौ नेगासिनो बिथांमोनहा नैबे आंनि दांखोल ओरैनाव फैदोंमोन जोङो ओमफ्राय दा बैयाव थांसै आरो नै जोंना फंबाया मा होनोमोनलाय हिनजाव नांसिगौ ने ना नांथ'वा बिहामजो नांगौबा अर्डार खालामसैमोन आरो अनलाइनाव आंनि मबाइलाव अर्डार खालामोथ' आङो मानसिफोरखौ नै सरकारनि न' मोनदों बिस्राबो ओमफ्राय जाथ'वाखै आरो नै माखासे दंबावो बानायनो निग्रानि फैसा हाबाखै हाब्बाय बेसेबां हाबो निग्रानिया 30,000 ना मा हाबा होनदा ए 20,000 आं मिथिया बेसे हाबो कमप्लिट जाथ'वाखै आरो नै दंबावो अबावथो जाजोबनो ने जोबनो हाखाया गावबागाव फैसा गारखानांगौ दा थांसै बिमानि बायला जिला देरायाव थांसै आरो ने मा होनदों नै जोंना बिनानावा एसे ओंखारबोजोबग्राखै मालदांपारानि बिनानाव
फै नै मालदां फाराया बिमानि गोबाय दैराव मोनफैबाय आरो बे दाउखौ जोंनो जानो खादोंमोन ओमफ्राय दा बाजिनाव लांनानै जाहैनोसै आरो दिनैनि थाखाय जाथ'बाय आरो मालदां फारानिफ्राय थांसै ने जोंनि आब' आरो बियो आब' मा नाममोनलाय आब' मा नाममोनलाय सित्रा आब' सित्रा ओमफ्राय गामियाव जामादुलिबो होनो नामा मोननै मोननै थायोना थांसै आरो बाय बाय न' थांसै जोङो दाउलेब माजों थांगोन नोङो? जोङो ओइ गालिजों थांसैबा नों थांफानो हा मा नाम मोनलाय नोंना खोन्थालाय दिनै इयाव आयौ जोंनिसो बे दाउआ जोंनिसो जों जानोसो लांनो नागिरदों मा नाम मोनलाय खोन्थालाय देलाय ओइ दाउलेब खिन्थालाय देलाय थांसै थ' ए रेबिका थांसै जोंहा ओंखाम ओंख्रि सङाखै ओंखाम ओंख्रि संनानै जाहैबावनांगौसो ओमफ्राय इसोर दाबो फैया बिउटि मोनहा फैनो होननाया दाबो जेबोआनो जायाखै खोमा फैयै फैयै मोनफैफिनबाय आरो नैबे दहाय थांनाय गालांनाय न'आव ओमफ्राय दाउ लानानै फैबाय आइनिफ्राय गरम ना नै लेबु बायनानै लाफादोंमोन मालदां फारानिफ्राय ओमफ्राय बेखौनो सरबक सेबनोसै आरो आङो सरबकआ सेबखांनानै लांखांजोबलायबाय नै ओमफ्राय आं दासो भिडिअ खालामनो रोंबाय आरो आं बै गामलानिखौ लोंसै नैयाव लोंसै आङो एफा बुरजा लोंनो हानाय नङाहाय आंबो नै बे जोंनि बाजैनि बिफा आरो आंनि बिहाव गोदो आं साइकेल गाखोग्रा होनदो आगोलावसो गाखोलायबावोमोन नामा गरम नालाय नै बाहेरायावनो जानोसै ओंखाम रेडि अमा बेदर भाजा बियो अमा बेदर आलु ओमफ्राय सबाय बिमा दालि ओंख्रै जानोसै नै आइयानो लाद्रा लुद्रा